rich versus poor nang kam ke simon khana nang rich dad poor dad pore khang khana or jaga o dunia ni borok ro bhai ti tight khana rang aje te or jaga o bhai ke bu active income phai bhai ke bu passive income khainai bono tei nang kam ke simon khana so जों बुजि थाइख्लायबो rich dad poor dad ni bisingaवनो गोरै borok si गोनां जावो yes my dear friend kaham ke wan sogoi nedi जों तिनि हायो गोनाङै मुसुगै दङो हानिमों जे borok गोनाङै दङो borokनो wow लाइ दङो right इखेनो उ borokनो बो नायै नेदि borokबो आगिवो गोरै खेनो दङै फायबो बतिनि हायो गोनां जागो आसाय खांखे बिनि बाबा फनो आगिवो मेहनत खायजोंनाय बोनि बाबा फनो गोनांखे बोनि सुसु फनो आगिवो गोरै खे दं मेहनत खायबै गोनाङै फायनाय के उ बोनि सुसु मेहनत खायमनिसि तिनि हायो बुसुक फानोसि गोनाङै दं फायबो जेनेरेशन सि चेन्ज जोङै थाङो अ माय खेङै थाङो yes तिनि हायो जों गोरै जागो आसायला हानो गोरै इंला हानो but wan सवै नेदि तिनि हायो जों मेहनत खायबै जों गोनाङै थांखांखेनो निजेनि बोसा निजेनि बुसु पुरा जेनेरेशन सि चेन्ज ओंगै थाङानि चान्स दङ so जोंनि जेनेरेशन जों चेन्ज खायबानि जोंनि साकसांनो जों चेन्ज खायनि बाङै जों गोनाङानि नाङै दं हायो दे हानि बाङैनो जे गोनाङै दंनाय र बर'नि सिक्रेट तमाबो बर' तमा केबो रांनो थों बाके बर' गोनाङै मानलां बनो जों दिनै बुजिनायलायनाय जत बर'नि अरनो गोनाङानि बाङै कायसा अपरचुनिटी दङ जत बर'नो हाददार दङ गोनाङानि बाङै बाट तमाव फेलै थांलायलां हमले माइन्डसेट नि थानायाव फेरै थाङो माइन्डसेट चेन्ज ओमनि बाङै हानि बांनो साजागो 100 जना बरक रं खांखेनो 3 जना बरकसि गोनाङै मानो 3 जना बरकसि तानि ओंखेनो माइन्डसेट नि बाङै उ माइन्डसेट जों उ 3 जनावो जोंबो दुजागै दे माना अरनियो खरक सादङै माना बनु ता बुचिwi नायलायनाय उ 3 जनानि वान समं बाहायबो ते उ 97 जनानि वान समं बाहायबो बाके बरक डिफरेंट नायला बनु ताबो बुचिwi नायलायनाय नायखांखेनो जत बरकनो तिनि हायो कष्ट खाय मेहनत खायबैनो रां र आजेवै दंबायबो बाट 97 जना बरक रंखनो बाहायखाय मले जे सामंगो बो खायबै रां आजेबो उ रांनो तुमा खायमले बो बेंक थाङै सेविंग खायबो कासे फिक्स डिपॉजिट फनो खायरबो गोबायखनो सेविंग खायबै नि बखनो सेव खायबै दङ ते कायसा मानै नानि मुसुगो कासलि फनो नानि मुसुगनाय बा नों बाइक फनो नानि मुसुगनाय बा नक नि कायसा आपग्रेड तांगनि फनो मुसुगनाय जे फनो मुसुगै मानो कतमा खायबर ओंखनो उ बैंक नि जे सेविंग खायजा रां तमने बनो सखलायबैनो डाइरेक्ट नो जे ना मुसुमनि निड्स रां तमने बनो बरखनो पायनावो ताबक 97 जना थाइथामबै चलो शॉर्ट के बुसिलासिना सामंग तांला हा कामाय खायला हा कामाय खाय जे रां माय फे बनो बेंगो सेविंग खायला हा जे सेविंग खायमाने जे मुंसा सरो मानैरो नानि मुसुक तंखो उ सेविंग खायजना रां न तिखलायैनो मानै नाला हा अमा आखेनो सार्केल चलाय दङ हानि बाङैनो बसर फायबो थाङो रांबो कामाय खायबैनो दङ फिया साकनो चेन्ज ओङै थांमाने साकनो बैंक बेलेन्स चेन्ज ओङै थांमाने नुगिया ओङै थाङो उ जागा खेनो साकसानो नुगै थाङो अमा हायनि बाङैनो चेन्ज ओङै माया ओङै दङ गते 3% नो बुजिनायले 3% नो खतमा खायमले जे जागो बर मेहनत खायबे रां आजेबो बर जाता बाय सामं खायबे रां आजि फायला हा बरबो बेंगो रां दाग्राला हा बेंगो रां दावै बर किसे सेफ्टी खायबे गोबां किसे खायो ओ रांनो सखलाय बर रलगन तमा खायमले इनभेस्ट खायबे कायसा जागावो इनभेस्ट खायबे जे बर नावनि मुसु हुइ तमने बनखनो ओ इनभेस्ट नि जे प्रॉफिट फेमने बोबासि बर ओंखनो मानै नाव ता गारि ना मुसु नक टांनि मुसु ड्रेस ना नि मुसु फरेन ट्रिप थांनि मुसु जे फानो मुसु मन अर जागावो बर ओंखनो खायकु को ओ सात ताइ बैखनो जों अर जागा तमाबो कारजाक तंखा 97 जना बाय 3% जना बर चेन्ज त कायसानो चेन्ज इनभेस्टिंग
invest खायनो change ngै थाङो हानि बांनो जों तमानो सोलोंथाइ गलाय दं जों दिनै हायबो invest खायनो most important सोलोंनानै नाङै दङ गताबो invest थांनायसिने जों invest थांनानै थांखौबो जों कायनि टाइपबो जों सोलोङै मानो कायसेखौनो डाइरेक्ट नोंसिनि रांनो सख्लाय जों invest खायनो ते कायसेखौनो mindset न तैबै ताबो रंलायसिनै जारा दिनै हायो successful ngै दङ बर' गोबां कुंनो नायखेंखौनो अमायखेनो खायो पहिलास गाङो बर' mindset invest खायग्राबो निजेनि सेल्फ invest खायग्राबो निजेनि कायसे mindset न कायसे warrior है के सुनावनी बाहायफोर invest खायबो बा health न तैबै खायबो बा attitude न तै खायो माने personal development न तैबै ने invest खायगो निजेनि thinking न बाकिनो big खायने बनो तै सोलोंनानै न invest खायगो हानि बनो बय पाइ परेबो course ना वै सोलोङो बा training ना वै सोलोङो बाहाय जागाव न बेलायनि invest खायग्राबो बाहाय खेनो बनि परे invest खायमानि परे उनखनो बर' business खायबो business खायफिबो invest खायमानि परे business खायबै जे रां फायफि माने invest खायबो निजेनि lifestyle तङै तङ अमाय खेनो नौजा कुगो गोसों ताबक तमानो invest खायथाय गलाय दं ताबक जों invest खायने थां दंखनो दुइटा जागाव जों invest खायो माने कायसे खेनो mindset ते कायसे खेनो डाइरेक्ट न रांनो कायसे जागाव जों invest खायो र माने अमाय कायनि ताबक सिनो चान्स दङै दङ बम जागा नों खायनेबो निनि थानेबो किन्तु आनि मटेन नायखे अंखेले प्लेस कांगो नॉलेज सो invest खायमेने बोनो बेस्ट न ताने अंखेने रांले फायबो थां ngै दङ फिया knowledge lo वाइसे फाइपे खेंखे जे थैया साक्षी तङै तंना रां जेसे थांबाय फानो ललगन आजै ना मनाय तानेखनो रां बाखेना आजैना बोनिस स्किल फाइ पायो पेसिव का मा खैने स्किल्स नों मावै पायो अंखेना नों ललगन आजै वै ना मनाय हाय बांनो निजे सेल्फ invest खायमेने बेस्ट न बाट हायफोनो जों अमनो सियाने थांलायसिनै डाइरेक्ट न बाखेबो जों रां न invest खायबै आजे लाइफिना ताबो गोबां मानो बर' वान सौयै मानो ताबो invest रांनो खायनि मुसुगै दङ खायनैबो वान सौयै दङ किन्तु बर' जागाव खायने पालमायङै दङ गते कब कायसा दुगान हायफानो अरजाकफोन invest खायनो थांखोबो टाइम करै फिलांखा टाइम र माया तेल का जागाव खायनि थांखोबो टाइम र माया लांखा किताबो फाइटनो जात सामं तांनै जात रां बिसकै सामं तांनै जात बाहाय खायसिनायखोबो टीम करै फिलांखा बाखि invest खायने अमाहाय वान सौ फायमोन जदि अमाहाय वान सौ फायमोन फायबै दंखांखे ताक बनो सालायने कायसा जागा अमाहायके दङ नों रां अर जागा रां सिमेनो नों invest खायरो खांखे न ओ रां न सामं ताङो न पेसिव इनकाम रवानि खायबै तलां थांनाय long term बो सिवाने न मसो गबनो जों सिलायने नेक्स्ट भिडियो जों बर' जागा बाकेबो जों invest खायलेने जों सामं ताङेखो दंफानो बाकेनो रां बो सामं ताङो रां फायबै थांना बनो जों सिलायसिने नेक्स्ट भिडियो सो कामखे तिनि बाङै साइमन हा जों जेने लाइफ जों तेबो जों आपग्रेड तेबो जेने कुसुकाने मुसुकला हांखेनो जों invest खायने नाङो invest बो हायने हाय जेने माइन्डसेट खायखेनो मामला बेस्ट कोगो ते सो आसुकेना हामबाय मालायलेने जों नेक्स्ट भिडियो ते मान खांखे अमाहाय भिडियो लगेनो दाबै दङ बनि बाङै नों साबस्क्राइब खायाखोनो साबस्क्राइब खायैनादि ते नों बेल आइकन क्लिक खायैनादि नों लगेनो नायमानाय जानि बाङै ते मान खांखोनि दलबायरनो नों अमाहाय फाइनान्शियल नट तै नों सिरावानो मसुकेनो ओ भिडियो न शेयार खायबै रदि बाय बाय मालायलेने नेक्स्ट भिडियो